आफादनि दैदेननायाव थांनाय 2021 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव साउथ कामरुप दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु कनफारेन्स जादोंमोन बक'आव बै समावनो बर' सुबुं जथाय आफादखौ दानानै होदोंमोन बे सेन्ट्रेल टीममोन आरो बेनि उनावहाय दिनै जोङो जिल्ला आफादफोरखौ दादों मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि सिङाव जोङो नै दा बे सुबुं जथाय आफाद जि जिल्ला आफाद बे जिल्ला आफादखौ जों दाबोदों जोङो फार्स्ट दाबाय नगावनि ट्राइबेल जितु संघ दङ बे संघआवहाय जोङो नगाव जिल्ला बर' सुबुं जथाय आफादखौ दाग्रोबाय बेनि उनावहाय जों हजायाव दाबाय दिनै गलाघाटआव दाबाय बेनि उनावहाय कामरुप नलबारि बरपेटा साउथ कामरुप गवालपारा मोनफ्रोमबो जिल्लायाव बिटिआरनि जितु मोनबा जिल्ला बे मोनबा जिल्लानि बाहेरायाव थानाय जेसेबां जिल्लाफोर दङ थामहिनबा BKWACनि सिङाव गोलैनाय जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो नै दा बे बर' सुबुं जथाय आफाद जे बेखौ जिल्ला आफादखौ जों दागोन बे जिल्ला आफादखौ दानायनि थांखियानो जाहैबाय मा बे BKWACआव गोलैनाय बा रायजो जानाय जि बर'फोरनि गांनाय उखैनाय थामोनथा रैखाथिनि खोथा बे खोथाफोरखौ नै दा बे बर' सुबुं जथाय आफादा गेबेङै आरो आबुङै नायसंगोन जोंहा दिनै जे BKWACआव जे इलेक्सन जानांगौ बिसायख'थि खुंनांगौ बै बिसायख'थि खुंनांगौनि जितु प्रेसार बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दोनबोबाय थादों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे नै दा बे जे BPCC बर' पिपल्स कोअर्डिनेशन कमिटि बे कमिटिया प्रेसार ग्रुप हिसाबै थाफागोन खोब थाबैनो बे इलेक्शनखौ खुंनांगौ जों नुदों जे इन्टारिम गभर्नमेन्ट मोनसे सोलिबाय थादों बे इन्टारिम गभर्नमेन्टनो जे हरनाय थाखा फैसा बे थाखा फैसाया बर'फोरनि थाखाय साफिसियेन्ट नङा बर'फोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय साफिसियेन्ट नङा बे इसे आसाम गभर्नमेन्टआ जेसेबां हरनांगौमोन बेसेबां हरनो हायाखै खम इसे रां बावजानि गेजेरजों जोंनो हरनायखौ जों नुबाय थादों बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों खोब थाबैनो नै दा बे BKWACनि बिसायख'थिखौ खुंनानै होनांगौ आरो साफिसियेन्ट जे थाखा फैसा मोननांगौ बा जि ग्रेन्ट मोननांगौ बेखौ नै दा बे BKWACआ मोननांगौ दिनै इन्टारिम गभर्नमेन्टनि मुङाव जि एसे थाखा फैसा हरदों बे इन्टारिम गभर्नमेन्टनि गारि गुरा खारनाय अफिसियेल मुभ्स जानाय बेयावनो कमप्लिट जोबनानै थाङो दिनै कुनु डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव खोब थाबैनो जेन इलेक्शना जायो इलेक्शनखौ खुंनानै मोनसे फुल प्लेजेड जे गभर्नमेन्ट दानांगौ बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसार होबाय थादों आरो इयुनाव फैबाय थानाय समाव बर' सुबुं जथाय आफादा बेनि थाखाय खामानि मावगोन गंफ्रोमबो गामि गफायाव हाबगोन गामि गफायाव हाबनानै जि डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय दांनाय नै दा बेफोरखौ नायगोन आरो जोङो खोब थाबैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव बे आफादखौ दाफुंनानै होनाय जागोन